गिख्रंथाव दैबानाजों स्किमाव जिउ खोमानांनाय बाक्सानि भारतारि फाइकिनि बिर मुंख्लं मिट्टु कलितानि गामियाव दिनैबो दुखुनि थासारि। दुखुजों भुगिनांनाय नखरनि सेराव नुजाथिफैदों कमतापुर अट'नमास काउन्सिलनि मावफुं सोद्रोमा प्रणब बर्मन। फारसेथिं गाबोन रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मिट्टुनि नखरनि दुखुखौ फोरमायनायखौ खौरां मोननायनि उनाव खामानि मावनायाव नांथाबो बिफानारि बिबानगिरिया। मिट्टुनि न'सिम थांनाय बायख्ला बायख्लि लामाखौ मोनानि गेजेरावनो बानायनायाव मुखुब जेसीबी डाम्पार। অক্টোবৰ তাৰিখে প্ৰকৃতিৰ তাণ্ডৱত প্ৰলয়ংকাৰী বানপানীত আজি আমাৰ যি ছিকিমত আজি দুৰ্ঘটনা হৈছিলে আৰু এই দুৰ্ঘটনাত আজি 41 নং মানস সমষ্টিত আজি অন্তৰ্গত আনন্দ বজাৰত আজি তেখেতৰ বাসগৃহত আহি পেলাই মই উপস্থিত হৈছোঁ আৰু শ্বহীদ মিট্টু কলিতাক মই গভীৰ শ্ৰদ্ধাঞ্জলি জ্ঞাপন কৰিছোঁ যাতে তেখেতৰ বিদেশী আত্মাই ভগৱানে যাতে সদ্গতিৰ কাম দিয়ে তাকে মই ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ আৰু তেখেতৰ পৰিয়ালবৰ্গক মই গভীৰ সমবেদনা জ্ঞাপন কৰিছোঁ। डिजिटेल बोडो न्यूजनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बोडो न्यूज वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बोडो न्यूज। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बोडो न्यूज।